निफ्राय बिदाय लालांनाय जोंनि भारतनि एक्सटार्नेल एफेयार्स बेनि MOS जोंनि बयनिबो आंगो मुस्रि पवित्र मार्घेरिटा जोंनि बयनिबो सिबिजाथाव जोंनि बयनिबो आंगो जोंनि बड'लेण्डनि चिफ मानव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथाङा दा मन्थ्रिजों दङ जोंनि आलासिया सफैखाबाय मानव गेदेर जयलराम बिथाङा आरो बेवहाय नुजाथिबावनो हानाय आंनि सिबिजाथाव जोंनि गुबुन गुबुन आफादनि मानव गेदेर आफादगिरि गाहाय नेहाथारि गुबुन गुबुन बिबानगिरि नोंथांमोन जोंनि मानव गेदेर अफिसार नोंथांमोन जोंनि दाब दाब जायगानिफ्राय फैनाय जोंनि मानव गेदेर बे महोत्सवआव बाहागो लाफैनाय आंनि सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आं दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी साहित्य सभानि गासै दैदेनगिरि आरो गासै मावथि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बे बेसेबांबा ओंथि गोनां बेसेबांबा गिदिर बे बड'लेण्ड महोत्सवखौ बेवहाय खुंनानै जोंनि बड'लेण्डनि सोमोन्दै बर'नि राव हारिमु थुनलाइ जोंनि समाजखान्थि जोंनि जारिमिनारि गासै बाथ्राफोरखौ जों गुबुननो मोनथिहोनो हानायनि बे खाबुखौ खालामनानै होनायनि थाखाय बड'लेण्ड सरकारखौ आं साबायखर बावदों स्पेसियेलि मानव गेदेर बड'लेण्डनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जे बिथाङा बड'लेण्ड सरकारनिफ्राय जिसिबां नांगौ इसिबां बे महोत्सवखौ जाफुंहोनायाव गासिबो बिथिंनिफ्रायनो सहाय खालामनानै होनायनि थाखाय मदद खालामनानै होनायनि थाखाय दिनै बेवहाय जि मोनसे हाबाफारि लादों जोंनि बड'लेण्डखौ माबोरैहाय जोङो गोजोर गोथां जेरैबो जोंब्लाव माब्लाव जों माब्रै दानो हायो जोंनि टुरिज्म आरो कालचार बे बिथिंनि गेजेरजों बियो बयनिख्रुइबो आथिखालाव मोनसे गोनांथार बाथ्रा आरो बेखौ नागारनानै जोङो जोंनि इयुनखौ जों गोरलैयै दस्राथिंजाय जेबो जों नुहुरनो हाया आथिखालनि मुलुगाव टुरिज्म इन्डास्ट्रियानो बयनिख्रुइबो देरसिन इन्डास्ट्रि जायखौ गोरलै राहानि गेजेरजों जोंनि हादोरनि रांखान्थिखौ जोंनि सुबुं समाजनि रांखान्थिखौ जोङो दावगाहोनो हायो मोनसे गोरलै बिजोंनि गेजेरजों गोरलै राहानि गेजेरजों बड'लेण्डआव गासैबो सुबिदाया दंजोबो दासो जोंनि मानव गेदेर फरेन मिनिस्टारा बुंलांदों पवित्र मार्घेरिटा बिथाङा टेक्सटाइल मिनिस्टार बिथाङा दिनै फरेन एफेयार्स मिनिस्टार गासैबो बाथ्राखौनो बिथाङा मिन्थिगौ आरो बे बिथिङाव बिथाङा गावनो दा खामानि मावगासिनो दङ आरो बे हिसाबै गावनि सानस्रिजों मोनदांनाय आरो गावनि आगुनि जे अभिगता बेफोरखौ लानानै जोंनि गेजेराव खुब मोजाङै बिथाङा बरनायनानै बुंलांबाय आं सानो बिथांनि बाथ्राफ्रा जोंखौ बे बिथिङाव एसेब्लाबो साननो हानाय पलिसि लानो हानाय बेबायदि मोनसे जोंनो गोहो होगोन बा लामा होगोन टुरिज्म होननानै बुङोब्ला जों फार्स्टआव जों गावनो मोनथिनांगोन जे जोंहा बड'लेण्डआव बेबायदि मा दं जायनि गेजेरजों जोङो गुबुनफोरखौ जोङो गोसो बोनो हायो बिसोरनो जों फोरमायनानै बिसोरखौ बिथिं बोबोनो हायो बिसोरखौ बेवहाय नायफैहोनो हायो बिसोरखौ बेवहाय फैनानै बेफोरखौ उपभग खालामहोनो हायो बे जोंनि बिबान जोंनि सुजुगफोरखौ मा दं बेखौ जोङो नायगिरनांगोन आरो मोनसेया जाहैबाय मानसिफ्रा मा लुबैयो मा हास्थायो जिउआव माबायदि लुबैयो बिसोरनि बेफोर लुबैनाय हास्थायनायफोरखौ जोङो बड'लेण्डआव बानायनो हायो नामा
जायनि थाखाय बिथांमोनहा जोंनि बड'लेण्डआव फैयो, जोंनि बड'लेण्डआव बेरायफैयो। जों बेखौबो नायनो रोंनांगोन। मोननै, मोनसेया जोंहा मा दं, मोनसेया मानसिया मा लुबैयो। बिसोरनि लुबैनाय बायदि आबहावा, बिसोरनि लुबैनाय बायदि जोङो जेसेबां सुजुग सुबिदा जों बेफोरखौ बोरै दानानै होनो हायो। जोंनि बड'लेण्डआ दिनैनि दिनाव गुबुनफोरजों जेब्लायबो नोजोर होजानाय मोनसे फिसा हादाब। बे बड'लेण्डखौ दिनै भुटान सेरफाङाव थानाय बे फिसा जायगाखौ दिनै भारत हादरनि गासै मानसिफ्रानो मोनथिगौ। आरो भारतल' नङा, दिनै भारतनि बायहेरायावबो गोबां गुबुन हादरफ्राबो मोनथिगौ। बर'नि सोमोन्दै बयहाबो मोनथिनो हाबिलास दं। आरो दिनै बेनि जि मोनसे जोंनि हाबाफारि बड'लेण्ड महोत्सब, बेनि गेजेरजों जिखिनि बाथ्राफोरखौ आरो दिनै मोनथिनो मोनदों, बेखौ लानानैबो बर'नि सोमोन्दै मोनथिनो आरो बयबो नाजागोन। बड'लेण्ड सोमोन्दै मोनथिनो बयबो नाजागोन। दा बेखौ जों माब्रै खाबु खालामनानै जोंनि बेफोरखौ नायहैनो हानाय, मोनथिनो हानाय जों खालामनो, बिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड सरकाराबो बिबान लानांगोन, रायजो राजायाबो बिबान लानांगोन। टुरिज्मनि सेक्टरखौ जों डेभेलप खालामनांगौब्ला जोङो टुरिस्ट फ्रेन्डलि जानो हानांगोन। जायफोर दावबायनो फैयो, दावबायारिफोर, बिसोरजों जों गोसो गोरोबनो हानांगोन। बिसोरखौ जों लोगो बायदि बेबहार खालामनो हानांगोन। बिसोरखौ जोङो रैखाथि होनो हानांगोन। बेवहाय फैनानै जाहाथे रावनिफ्रायबो गाज्रि बेबहार मोना, आरो बिस्रा जाहाथे खुनु जोंनि बे बड'लेण्डआव फैनानै खैदां खैफोद जाया। आरो माबाफोर बेफोरबायदि जेंना ओंखारोबा, समस्या जायोब्ला बेखौ मदद होनो जों बड'लेण्डनि मानसिफ्रा जों आवगायलांनो हानांगोन। बेबायदि मोनसे आबहावा जुदि जों दानानै लानो हायो, अब्ला जोङो टुरिज्मनि बिथिङाव जों गोबां खामानि मावनो हागोन आरो गोबां जाफुंसार जों खालामनो हागोन। जों टुरिज्मनि बेलायाव जोंहा दा गावहानो गोबां दं। जोंनि दानाय लुनायनि गेजेरजों दासो मन्थ्रिया बुंलांदों, बेफोरखौबो मानसिफोरखौ जोङो नायफैनो हानाय, बेफोरखौ मानसिफ्रा गोरलैयैनो जोंनिफ्राय मोननो हानाय, बे राहाखौ लानानैबो जोङो टुरिस्टफोरनि मोनसे सेन्टार हिसाबै डेभेलप खालामनो हायो। जोंनि जिथु इन्दि सेरिकालचारनि बेलायाव इन्दि दानाय लुनाय, इन्दिनि जिथु प्रडाक्सन, दिहुनथाइ, बे मुलुगनाङै बयनिबो मोनसे हास्थायजानाय आरो बयनिख्रुइबो इम्परटेन्ट बेयो मोनसे जि, आरो बेखौ बयबो लुबैयो। गतिके बे इन्दि जिखौ जों माब्रैहाय बानायो, एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै, इन्दिनि आबादनिफ्राय लानानै, जोङो खुन्दुं दिहुननायनिफ्राय लानानै, जि दानायनिफ्राय लानानै, आगर आखाइनिफ्राय लानानै जोङो मोनसे बेखौ ओरैबायदि प्रजेक्ट खालामनो हायो, जाय प्रजेक्टखौ बुहुमनि मानसिफ्रानो नायफैयो। आंहा मोनसे एक्सपिरियेन्स दं। जोङो आसामाव इन्टारनेशनेल कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि जोङो एग्जिकिउटिभ कमिटि जेला खुङो, अब्ला आङो जोंनि इन्टारनेशनेल जि डेलिगेट्सफोर फैदोंमोन कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि, बेखौ बड'लेण्डआव लांदोंमोन, उदालगुरियाव आरो तामुलपुराव। आरो जेला बेवहाय लाङो, बिसोरखौ गामियाव लांनानै गामियाव एम्फौ फिसिनायखौ, गोरिब न'खरा, माहाजोनफ्राथ' एम्फौ फिया, गरिबासो फियो आरोखि। सबसे गरिब जोंनि गामियावनो लांदोंमोन आरोखि। न'आनो गैया आरो बयनावबो नागिरबाय, बे गरिब न'खरनावसो एम्फौआ फिसिगासिनो दं आरो माहाजोनफ्रा फिया। थानोनो न' गैया, उन्दुनो न' गैया। बेवहाय थांनानै बिसोरो नुहैबाय, बेवहायनो ओंखाम संग्रा, बेवहायनो उन्दुग्रा बिसिना, आरो बे खनासेयावनो एम्फौआ फिसिगासिनो दङ। बेवहाय माखासे एम्फौ गोरलै इन्दि बिलाइ जागासिनो दं, माखासे एम्फौआ मोननानै एकदमबारे रिजार्भ लागासिनो दं, आरो माखासेया फिथोब थैबाय। ओरैबायदि गासिबखौबो दिन्थिनो हादों। आरो दिनै बेखौ नुनानै, बेखौ लानानै जेब्लायबो बिथांमोना जेरावनो लोगो मोनो बेवहाय बुंबाय थायो, आरो बिसोरो बिनि थाखाय थाफैनो नागिरदों, बेखौ सोलोंनो नागिरदों। गावसिनावबो इन्डिया जागोन नामा बेखौ नायनो नागिरदों। देग्लाय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव जोंहा क्रिस्ट'फार कालिला होननाया
चेयारमेन जाबाय चेयारपारसन बियो आफ्रिकानि जाम्बियानि दा बिथाङा दाख्लै आंनो मोनसे कन्डिसन होदों चेयारमेन जाखानाय लोगो लोगो जे आं आसामाव बे 6 दाननि गेजेरावनो थांथारगोन आरो आंनि थांनाय पारपासा जाहैबाय इन्दि एम्फौ इन्दि जि आरो सासेबाव आफ्रिकानिनो बेबो एमपि आंखौ बिराद गाज्रि मोनलायनानै थाबाय माने गावसोरनो इनभाइटेसन हरैनि थाखाय इनभाइटेसन हराबा बिसोरो फैनो मोना हगार हरा ओंखायनो दाख्लै आं बेनोबो खोथा होबोबाय जे बिसोर आफ्रिकानि मानसिफ्रा बिराद माने इन्टारेस्ट होदों दा इन्दिखौ बोरै दिहुनो एम्फौ फिसिनायनिफ्राय लानानै बिसोरो सोलोंफैनो गोसो नायफैनो गोसो आरो आं सानो बे 3-4 दाननि गेजेराव बिथांमोना अलरेडि फैगोन खोथा होदों दा बिनि गेजेरजों आं मानो बुंदों बाथ्राखौ नायदो जोंनि जिथु कालचार हारिमु एम्फौ फिसिनाय इन्दि लुनाय बियो इन्टारनेशनेलि मानसिफोरनि थाखाय बेसेबां इम्परटेन्ट बेसेबां गोनांथि गतिके बेखौबो जुदि जोङो मोजाङै खालामनो हायोब्ला बिनि गेजेरजोंबो टुरिजिमा जानो हायो बाखि जोंनि मोसानाय मुसुरनाय बेफोरथ' दं कालचाराव जों जुदि गोबां हादोर जुदि जों बेरायो जों नुयो जे बिसोरनाव गावसिनि लकेल कालचारफोरखौ दिन्थिनायनि मा राहा दं दा जोंहा जुदि क'क्राझाराव सानफ्रोमबो इभिनिंआव आं जेलाबो होनबाय थायो जे 1 घन्टा बा 2 घन्टानि जेब्लायबो जुदि कालचार प्रग्राम जायो अब्ला क'क्राझाराव थांनाय मानसिफ्रा बायह्रानि जालायलायनो नाङा डमेस्टिक आसामनिब्लाबो बेंगलनिब्लाबो बा जायखिजाया थांनाय मानसियानो क'क्राझाराव बेरायोबा मोना समाव बे कालचार प्रग्रामखौ नायगोन जेराव बागुरुम्बा नुगोन जेराव बारदै सिख्ला नुगोन जेराव रोनसोन्द्रि नुगोन जेराव फिसा फिसा बर'नि माबा मोनसे हारिमु जेराव फिसा मोनसे ड्रामाटिक जों कालचार माने प्रग्राम जों बानायगोन आरो बेखौ मानसिफ्रा नायगोन दा बेफोर सिम्पल बुस्थुफोरखौ जों खालामनो हायो दा जोंनाव समस्या मा जायो मानसिफ्रा थांबाय क'क्राझाराव बा थांबाय अदालगुरियाव भैरबकुन्द'आव आरो भैरबकुन्द'खौ नायनानै बेरायनानै हाबा दखानाव ओंखाम बोथिसे जाबाय जोब्बाय मा खालामनो दा मानसिफ्रा